आफा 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 फैलाय थिं फैलाय बहा थांनायदो फैलाय आफाजों रायलायनो र' इलेक्सननि बहा थांनायदो गोबां बाथ्रा रायलायनो दं र' इलेक्सननि गोदोनि मानसिना जों आफामोना भटखौ सोरनो होयो खोन्थाया दानियासो भट होनो थाखाय गावबा गाव माबायाव हाबनो गोनां जाबाय सिगांनि मानसिफोरा मालाबाबो खोन्थाया भटखौ सोरनो होयो ओइ आफा इथिं फैलाय मोनसे बाथ्रा सोंनि आं इथिं फैलाय आफा इथिं फैलाय भटनि दावराव जाथाराखै आफा जोंनिथिं इलेक्सननि भटनि इथिं फैलाय भटनि दावराव जाथाराखै जोंनिथिं बेलेगनिथ' बिराद दावराव माथो जेबो दावराव जायाखै ओरै माबा इउपिपिएल हाबलायनाय डिपिएल हाबलाय बिदिबो जाथाराखै नोङो सिगांनिफ्राय सोरनो भट होनो नों खोन्थायो सोरनोबा खोन्थाया दानिया मालाय डाइरेक्ट इउपिपिएल थांना खोन्थियो दस' नोंसोरो माबाया नोंसोरनो एख' खोन्थाखाया इउपिपिएलआवबो थांखाया बिपिएलआवबो थांखाया ओमफ्राय भटखौबो सोरनो रावबो मिथिया आंनि मथे आरो नोंनि मथे दा जेराव होयो होथो आं इयाव हो होननाबो बुङो आङो दिनैसिम जोंनोबो खोन्थाफेराखै आरो सोरनो थुयो होनबाबो न'निबो खोन्थाबावा डेन्जार आग्लानि मानसिना आं बुंनो किसुमानखौ जुदि सा गैथाराबा सय नाम्बार थुना हो इसा गैथाराबा बे पार्टिखौ थारमाने मोनसे पार्टि मोजां मोनो सापर्ट गैया इसा गैथाराबा इदि लास्टनि थुनांगौ लास्टआव थुना दानो बेहा भट होनाय डिमान्ड थाबाय बे आइदि भट होदो ना भट होनायखौ मानो खोन्थानो मोना आफा मोनानो दा नों जायखिजायानो जामा खिन्थु आं सोरनो होगोन आंनि मिथिया आं ए पार्टिखौ बोलगोदों ए पार्टिखौ बोलगोदों आंनि अन्तराव ना दानिया इदि नंला बेफोर न'सेयाव खाथाम जानो हायो मोनथाम पार्टि गेलेजायो खोनाबाय न'खरसेयाव खाथाम मानसि दंब्ला खाथाम पार्टिखौ बेलेग गेलेनो हायो जिखुनु पार्टियानो थाङा मानो ए पार्टिया साथाम पार्टि भट होदो ना दानिया मानसिफ्रा इदि नङाना है इसा बिपिएफसोमोन इसानो जेबो होआ आरोखि जाबाय ना आंना न'सेयाव खाथाम मोनसे दङ खाथाम मोनसे माबा थाफादों लोगोआव दानिया सब बिदि जाजोब्बाय है इसा बिपिएफ इसानो जेबो होआ इसा इउपिपिएलनिसो इसानो जेबो होआ इदिसो दानिया साख्रिनि बेलायावबो नोङो साख्रियानो पार्टिया कलेजबो साख्रि होया दा माने सिं जाखानाय खोमा बोले जाबा साख्रि जागोन मा घन्टा जागोन सोर साख्रि जागोन थ' नोङो माने उमुक देरहाबा साख्रि मोनगोन फिसाफोरा इदिमोन ओमफ्राय जायाखै दा हायाखै सोर मोनदो मस्त माबा सुबिदायानो मोनसैनो कलेजनि माबायानो बासन मोनो माखौ लांख्रां मोनदों दालाय स्रि बान्दोरखौ राव मोनाखै एमसिएल इलेक्सन दारायथारनांगोनलै दारायाबा जाखो माथो बागानपाराया खदो गैथारा माबा मोनसे मावथारनांगोन थैनायनि सिगां रानिखौ खालामनायदोंमोन फिउजोखौ इलेक्सन दारायनो डेन्जारलै जों आफायानो दं इमान दम फैसा दङ नोंहा नों आं दारायगोन ना एमसिएल ओरैनो होनदों नोंखौ थगायदो एदावदोलै नोंखौ एदावखायो फैसा बिना माबा रावनो बल जायो जाखाया सिगां बायदि नङा दालाय बाव फैसा थाबावनो जेनबायना जेनेबा हरबायो बायबांला हर' नोंनो हरगोन आरो 500 हरगोन आं बियालाय 500बो हरथारा लोगो होनबाबो गैयाबो आङो सालमाना एरगोन है लोङालां होनना बुंदों माला माबायाखै जेबो गामरायाखै सि एरै फायथार जादों हाजारसे नोंनो लानानै थां ओमफ्राय नोंसोर कातिरानाव थांना थाङा जों आफाया गोदोना फिउजोखौ इलेक्सन दारायलायनो ओंखारो जों आफाया फिउजोखौ इलेक्सन दारायगोननो डेन्जारसो आरो भटखौ थैनोबो खोन्थाया सोरनो होयो मालाबाबो खोन्थाखाया जोंनोबो खोन्थाया रावनोबो खोन्थाखाया गोदोनि मानसि बेलेग आरो जेबो नांखायाबो मेलानो गैखाया माने पार्टिनि सोरनिफा बे माबा मोनसे मोनगोन बेनिबो जेबो मेल गैखाया धोनि जानायनि बे एख' मेल गैया माने बिराद डेन्जारखा
खाट्रा गरम खामानि पार्टिजों थांनानै उमुखजों थांनानै मायबा मोनसे मोनगोन लागोन नांगौ इदियानो गैखाया माने भटखौनो मिथिया रावबो सोरनो होयो देनजार नाङालै नाफा एख' रावनिबो जि दं इखौनो जागोन लाब गैया जि दं इदिनो जागोन jika ini jangan ha, ilam ya pakka nungguan mau apa? Mata pakka berjalan. I pakka na mabari nih, lama ya pakka nar nunggu kan? Atau pakka berjalan? Masa ini gimana? Ay gila, jadinya lama pura bedak muzang nunggulah. Satu thora sansa. Oblalu ke first dari video ke back nanti tuh saya jahin.